बैसागु फोरबोआव गामिनि रायजो राजाफोरजों बाहाय हेफाजाब होफैलायनो हानानै बा नुजाथिफैनो हानानै आं जोबोद भाग्यबान आं अनुभब खालामदों। रायजो राजाजों रंजाफाफैनो हानानै आंनिनो बिदा बियादै बिबथै बिमादै बिब' बिनानाव गासिबो आंनि आंगोजोब। गतिके जोबोद गोजोननाय मोनदों आरो जाहाथे जोंनि गामिया रंजानाय बाजानायजों लोगोसे गामिनि मुंदांखा हारिमु गासिखौबो मोजाङै रैखाथि होलायलायनानै आलो गोजोनै जाहाथे जेब्लायबो रायजो जालांनो हायो जोंनि रायजो राजाफ्रा, जोंनि गामिनि सांमान्दा गामिनि रायजो राजाफ्रा। बेखौनो आङो दिनैनि दिनाव जोंहा गुरुदेब कालिचरन ब्रह्मनिबो दिनैनि दिना जोनोम सान, बेजों लोब्बा लाखिनानै जे हाबाफारि मावदों बे दिनाव आङो अबंलावरिनाव आर'ज गाबदों जाहाथे बयबो जोंखौ सुख सान्ति आरो समृद्धियै दोनो। गोदोनिया जों दानिजों फारागा जेबो गैया। बैसागुआ जोंनि परम्परा। जोंहा गायनाय फुनायजों लोब्बा लाखिनानै जाफुंनाय बे फोरबो बैसागुआ बेजों लोब्बा दङ। गतिके जों आबादारि, जों बर' जातियानो गायै फुयै जाग्रा जाति। गतिके बे फोरबोआव लोब्बा लाखिनानै जाफुंनाय बे फोरबो बैसागुआ बेजों लोब्बा दङ। गतिके जों आबादारि, जों बर' जातियानो गायै फुयै जाग्रा जाति। गतिके बे फोरबोआव जेबो गोदान जेबो गैया। जों जुगे जुगे एखे धरननि परम्परा जों फालिलायबोगासिनो दङ। नाथाय कयेक बोसोर धरिया जोङो गामि नाङैनो जयैनो जोंनि गामिनि गेलेग्रा फोथाराव बियो जोङो जयैनो खुंफुंलायनानै बाहाय बोथिसे ओंखाम जालायलायनानै बैसागुखौ मानिनायनि परम्परा मोनसे गोदान मुगानि सिन्ताधाराजों खालामफुंनाय जाफैदों, खालामफुंगासिनो दङ। ज'आ दिनै एबारनिया आठ बार फोरबो सोलिगासिनो दङ। जोबोद मोजां, बाख्नायथाव बेबो। उन्दै गेदेर बयबो मोनसे गेलेग्रा फोथाराव जयैनो हेफाजाब होलायलायनानै गामिखौ मोजाङै आबुं लाखिनाय, गामिनि गेदेर गोलावजों सिनायथि जालायलायनानै आशिर्बाद लालायलायनाय माखासे फोरबोजों खुंफुंलायनाय बे हाबाफारियाबो जोबोद मोजां। फैगौ दिनाव आरोबाव बेनिख्रुइ साबसिन हामसिन नियम खानुनजों जोङो बैसागु बोथोरखौ जोंनि पर्बतजरानि सांमान्दा गामियाव आबुङै लाखिलांनो हागोन, बेखौनो मिजिंथिबाय। बुब्लि आरो बड'सा पर्टेल मिडिया नोंथांनिसिम जोंनि सांमान्दा गामिनि जानाय आङो बैसागु बोथोरनि गोजोननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोयो। जोंनि सांमान्दा गामिया थिपखायनि सिङाव गोलैनाय मोनसे रेभिनिउ गामि एबा पर्बतजरा ओनसोलनि मोनसे मुंदांखा गामि। जोङो देग्लाय जोंनि जौसां बानायनानै बैसागु बोथोरखौ फालिनाया 90 खेब जाबाय। बेजों लोगोसे जोङो आफा गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि 165थि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै बिथांनि बिबार बावनाय हाबाफारिखौबो जोङो दिनै लानाय जादों बे सांमान्दानि गुवार गेलेग्रा फोथाराव। थ' जोङो नोंथांमोननो फोरमायनो सानो जोङो जोंनि गासै सेंग्रा सिख्ला बोराइ बेन्थ' बयखौबो लानानै जोङो बे जौसाङाव जोंनि 9थि जों थाद'आलासे बोसोरफ्रोमबो जोङो खुंबोबाय थादों। बैसागु बोथोरखौ जोङो रंजाबोदों आरो आयदाफारिखौ जोङो लादों। जोंनि जिहेथु जोंनि गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि 165थि जोनोम सान, बिथांनि मुसुखायाव जोङो बिबार बावनाय हाबाफारिखौ फुंनिफ्रायनो लादों आरो बायदि रोखोम हाबाफारिजों लोगोसे जोङो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि बोराइ बेन्थ' बयबो बर' हारिनि बैसागु बोथोरजों लोब्बा लाखिनानै रंजानाय बाजानाय, बर' हारिमुजों दोरोंजों सोमोन्दो थानाय गासैबो रंजानाय बाजानायखौ जोङो उदाङै मोसाग्लांनाय आरो दिन्थिफुंनाय लोगोसे कम्पिटिसनखौबो जोङो लानो नागिरदों।
नोंथांमोना गुबुन आरो फैबाय थानाय समफोराव बेफोरखौ फालिलांबाय औ जोङो गुबैयै जोङो जोंनि सांमादा गामिया देग्लायबो जोङो उन्दै उन्दै गथ'फोरनि गोसोआव गोरबोआव जों जाहाथे बर' हारिनि हारिमुखौ जाहाथे बिथांमोना गोसोआव सोनानै फेहेरलांनो हायो आरो जौगाहोनो हायो बेखौ लोब्बा लाखिनानै जोङो उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानैहाय जोङो बिथांमोननि गोसोखौ जोङो जौगाहोनो बा एवारनेस खालामनो थाखाय जोङो बे जौस्रांनि हाबाफारिखौ लानाय जादों। नोंथांमोननि दिनै जोङो गामिनि गेजेरावनो जोङो गागि जिथु माने एक्स गावबुराफोर एक्स नेहाथारिफोर आरो गुबैयै जोङो थांनाय 2023 मायथाइयावहाय मेट्रिक आनजादावहाय सेथि बान्था मोननाय बिथांमोनखौ जों बरायनाय हाबाफारि लादों। लोगोसे एकल बिद्यालयानिफ्राय जों नागपुरावहाय काबादि गेलेहैदों जोंनि आसाम स्टेटनिफ्राय बिथांमोना देरहाबोनो हादों, बाहागो लाहैनो हादों, बिथांमोनखौ जोङो बरायनाय हाबाफारिखौ लादों। लोगोसे दिनै जोंहा बे जौस्राङाव जोंनि गाहाय आलासि हिसाबै परबतजरा 1 नं बियाबनि MCLA बिथां मुनमुन बिथाङाबो दंफैयो। बिथांखौ जोङो गाहाय आलासि महरै जोङो मोननो हादों। जोंनि रंजालि बैसागुआ जोंनि बर' माहारिनि समाजारि आरो धोरोमारि आरो मोनसे समाजारि धोरोमारि आरो बे मोनसे मा हारिमुवारि मोनसे फोरबो जायखौ जोङो फरायनानै जोङो मोनबोदों, जोङो नुबोदों। बे जाबाय हारिमुवारि, धोरोमारि आरो समाजारि। जिहेथु जोङो समाजजों बर' समाजजों लोब्बा गोनां बे समाजारि आरो बर' हारिमुजों लोब्बा गोनां बे हारिमुवारि आरो धोरोमारि। जिहेथु जोङो बे समाव जोङो जोंनि थैनानै थांनाय आरो अबंलावरि आरो थैनानै थांनाय गामिनि गासै आजै आजौमोनखौ जों गोसोखांनानै बेवहाय जोङो आर'ज गाबनाय जायो। बेनिखायनो बे मोनसे धोरोमारि